खुलुमबाय आंनि मुङा देरहासा बर' 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जे अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं फेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बियाबनि 1 नं खाग्राबारि बाथौगुरि गामि समाजनिफ्राय आरज बादायनो आं आवगायदों। सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज फै आफा बोराइ बाथौ बेखौ सुजुदोंमोन गेदेरमा लक्षीसर वजिर सार बिथाङा। आरजखौ आं बादायनो थाखाय आवगायबाय।